फैनानै नेबाय थादो हिनजाव गोदान नङालै खैना नङा हिनजाव गोदान हिनजाव गोदान होनदोलै हिनजाव गोदान खैना माने आसामिसना हिनजाव गोदान आरो बर'नियाव हिनजाव गोदान हौवा गोदान दा दसे हाबा जानायनि सिजन ना इयावखायनो माने हाबा जानायनि बोथोर फैनाय लोगो लोगोनो हाबा जानायाव नै मुखुब मानसिफोरा दा दसे जोङो माने हिनजाव गोदान हौवा गोदानखौ बरायनो नेदों आरो गेटआव आरो मा होनना बुंगोन बिनि गेजेरावनो सोरबाफोर माने खालि दोङोबा एप्लाइ खालामनो हागोन बहुद खालि दोङो आरो जाथावना फैसा गोराफोरबो दोङो खैना गोदान नेदो जिउ लायनो थांनाय गेजेरावसो खैना खोन्दो खैना दरालाय मा खैना